दिनैनिफ्राय जागायबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद। रायजोनि गुबुन गुबुन आनजाद मिरुफोराव खुंनाय जादों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद। 903 आनजाद मिरुफोराव मेट्रिक आनजादखौ खुंनाय जादों आरो फ्राय 4,63,132 फरायसाफोरा आनजादाव जिरायदों होनना खौरां मोन्दों। दिनै 15 मार्चनिफ्राय जागायनानै फैगौ 31 मार्चआव जोबगोन बे आनजादा। दुलाराय आसामाव गं 903 आनजाद मिरुफोराव मेट्रिक आनजादखौ खुंनाय जादों आरो 4,63,132 सा फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन होनना मिथिनाय जादों। दिनैनिफ्राय जागायबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद। रायजोनि गुबुन गुबुन आनजाद मिरुफोराव खुंनाय जादों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद। 903 आनजाद मिरुफोराव मेट्रिक आनजादखौ खुंनाय जादों आरो फ्राय 4,63,132 फरायसाफोरा आनजादाव जिरायदों होनना खौरां मोन्दों। दिनै 15 मार्चनिफ्राय जागायनानै फैगौ 31 मार्चआव जोबगोन बे आनजादा। दुलाराय आसामाव गं 903 आनजाद मिरुफोराव मेट्रिक आनजादखौ खुंनाय जादों आरो 4,63,132 सा फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन होनना मिथिनाय जादों।